Hello logoper. नै जोंहा दिनै न' लिरनो नागिरदों बै न'खौ लिरगोन आरो ना नै हाया दा गाग्लिनांगौ नै जोंहानि फुला दा गेवलांथ'वाखै आरोना दा सानसुआवसो गेवलांगोन जोंहानि न' बायला जिला गाबाय देरा नै इखौबो लिरनांगौ जेबो फुनाखै मोखाङाव फुलिलिनो नै आंना फिसाजोआ ओइनै फिसालाया फिफाया दिनैसो फार्स्ट टाइम भिडिअ खालामदों लोगोफोर सापर्ट खालामना हो बारा रोंस्लाबाखै मालायनिखौ नायै नायै एसे सोलोंदों न' लिरनायखौ दा देखायगोन दे लोगोफोर